दिनै जोंनि नैबे पाटगाव दखरानि सिङाव थानाय हालां बाजारनि बे गेवलां फोथाराव जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना नैथि खेब कनफारेन्स खुंफुंनो थाखाय जोंनि नैबे हालां बाजार ओनसोलनि साफ्रोमबो मेम्बारफोरखौ बा सुबुंफोरखौ लानानै रिसेपसन कमिटि दाफुंनानै होफैदों। दिनैहाय जोङो गोबां साब कमिटिफोरखौ नांगौ रोखोमैनो जोङो दाफुंनो हाबाय होननांगोन। दा बेवहाय सिगांनो आङो जोंनि बे ओनसोलनि जेसेबां गामि गोग्लैदों बे गामियारिफ्रा जाहाथे जोंनि नैबे रिसेपसन कमिटियाव जाय बिथांमोनहा बिबान मोनदों आरो लोगोसे जाय बिथांमोनहा बिबान नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि खुंफुंनो लानाय जाय आफादानोखि बर'नि थैनाय थांनायखौ लानानै खुंफुंनो बा सावरायलायनो थि जायगा लादों। बे अक्ट'आनो जाहैबाय 7 and 8 फेब्रुवारि 2026। बे दिनखालिनो बिथांमोनहा बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै कनफारेन्स खुंफुंगोन। बे कनफारेन्स खुंफुंनायाव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि नैबे रिसेपसन कमिटिखौ राङारि देहायारि मदद होनानै जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंलांनायाव हेफाजाब होफैयो। आं बेखौ साफ्रोमनिसिमबो आङो बे रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानै खावलायहरनाय जाहैबाय। दा बेजों लोगोसे जोंनि बे रिसेपसन कमिटियाव जोङो चेयारमेन हिसाबै आंखौ होनाय जादों। बेजों लोगोसे कनभेनर हिसाबै समेस्वर मुसाहारि, जाय बिथाङा बे एक्स भलुन्टियार आफादनिनो पाटगाव दखरानि नेहाथारिखा, बिथांखौ जोङो मोननो हादों। बेजों लोगोसे भाइस चेयारमेनाव जोङो मोननो हादों सायख'जाथाव नार्जारि, बिसामित्र बसुमतारि, धनम मुसाहारि आरो लोगोसे जइन्ट कनभेनराव जोङो मोननो हादों देरहासार ब्रह्म, अगेन्द्र बसुमतारि, नेरसोन बसुमतारि। केसियाराव मोननो हादों जायखं नार्जारि। एडभाइजाराव जोंहा मोननो हादों कर्ण चन्द्र खाख्लारि, सुनजु नार्जारि, मानिक बसुमतारि। आरो बेजों लोगोसे जोङो माखासे फाइनान्सियेल साब कमिटिबो जों दाफुंनानै लादों। बे दाफुंनाय फाइनान्सियेल साब कमिटिनि मेम्बारफ्रा जाहैबाय नीलेश्वर बसुमतारि, वेस्ट मावरियागाव, बथिया बसुमतारि, सुलजरा, सुनजु नार्जारि, खाखरमारि, खरथें बसुमतारि, 1 नं मिलनपुर, जनता बसुमतारि, नर्थ भुमरागुरि, बिरद बसुमतारि, 1 नं मिलनपुर, राजेन बसुमतारि, खासपुर। बेजों लोगोसे जोङो फुडिं साब कमिटियाव जोंहा मोननो हादों थपेन बसुमतारि, बेयो इनचार्ज सेसाफारानि, बरन्दा बसुमतारि सेसाफारा, मेन्द्र बसुमतारि साउथ पाटगाव, दिदोम बरगयारि नर्थ मावरियागाव, प्रमद ब्रह्म इस्ट सिजुगुरि, गेदा ब्रह्म नर्थ भुमरागुरि, हेडमेन बसुमतारि इस्ट सिजुगुरि, रन्जित बसुमतारि इस्ट सिजुगुरि, बिमल बसुमतारि सिजुगुरि, रत्नेस्वर ब्रह्म साउथ भुमरागुरि। आरो गेट एन्ड पेन्डेल बे साब कमिटियाव दङ दिदोम बरगयारि, फुंखा बसुमतारि। दा जोंनि साब कमिटिफ्रा बेफोरनो। दा बिथांमोनखौ बयबो लैहोर बा देहा मोदोम होसोनानै मावफुंसारनानै जाहाथे जोंनि बे ओनसोलनि मुंखौ जोङो लाखिनो हायो, बिनि थाखाय आङो साफ्रोमखौबो बयखौबो लैहोर फैनानै हेफाजाब होबोबाय थानो आङो खावलायनाय जाहैबाय। आरो आं आसा खालायो जोंनाव बाव खुंफुंनो लानाय बै फसंथाना क'क्राझार डिस्ट्रिक्ट एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना जाहाथे बिथांमोनहा गावसिनि आफादनि जा सान्थौ दङ बेफोरखौ जाहाथे इयुनाव मोजाङै मावलांनानै जोंनि बर'नि थाखाय मावलांनो हायो, आं बेखौ आसा खालायबाय। दा बेखिनियावनो आङो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।